जिथुनाखि बर' राव बाहायनांगौ जुदि बर' राव बाहायनायखौ जुदि क'क्राझारनि अफिसावनो बर'फ्रा जुदि बाहायाब्ला बेखौ सोर बाहायगोन दा बे मोनसे सिनसियारिटिनि अभाब जादों दा बेखौ बाहायनांगौ आरो जों बाहायाब्ला सोर बाहायगोन आरो जोंनि क'क्राझारावनो जों जुदि बाहायाब्ला बेखौ जों सोरखौ बाहायहोनो हानो जोंनो बाहायग्रोनांगोन आरो जों बाहायोब्लासो गुबुनफ्राबो बाहायलांगोन बे गतिके बे सिनसियारिटिनि अभाब जादों आरो बेसेबांसिम माने चेतना दं बे जातीय माने माहारि चेतना दं बेफोरनि अभाब होननानै जों साननो हायो आरोखि আজি অসমীয়া ভাষা আমাৰ গোটেই অসমতেই চলে আজিৰ দিনত যদি অসমীয়া ভাষাও ভালকৈ নচলায় তেতিয়াহ'লে অসমীয়া ভাষাৰ প্ৰতি তেওঁলোকৰ কিমান সদিচ্ছা আছে সেইটো দেখা যায় আৰু তেওঁলোকৰ বড়ো জাতিৰ প্ৰতি বড়ো ভাষাৰ প্ৰতি কিমান প্ৰেম মানে সদিচ্ছা আছে সেইটো তেওঁলোকে প্ৰমাণ নিজে নিজে দেখুৱাই আছে বড়ো ভাষাটো আমি ইউজ কৰিব লাগিব আমি যদি ইউজ নকৰে কোনে ইউজ কৰিব ইয়াৰ কাৰণে আমি ইউজ কৰিব লাগে ইউজ কৰাটো সবৰে দায়িত্ব আছে সকলো ব্যক্তিৰে দায়িত্ব আছে আমি ইউজ কৰিব লাগে माने थाल थुंग्रि सिबनाय मोसानायाव बाहायग्रा थाल थुंग्रि नङा आरो बियो जिथु वारियर बर' जातिनि मोनसे थाल थुंग्रिया बर' माहारिनि दावहारु जातिनि मोनसे चिन्ह बा जोंनि माहारियारि मोनसे चिन्ह बा जोंनि मोनसे अस्त्र होननानै बुङोब्लाबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि माने जि माने पजिशनाव जि माने पोस्ट माने जिथु माने दाहाल थुंग्रिखौ बहाय होनाय जादों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेमनि बादै दस्रा दाहाल थुंग्रि नङा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बाहायनाय थाल थुंग्रिनि डिजाइन एन्ड माने डेक'रेसन दा बे हिसाबै कमप्लिटलि बेखौ रायजो राजाफ्रा नुनाय लोगो लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनि एमब्लेम होननानै जों बेखौ बुजिनो हायो बे गतिके जोंनि बेवहाय गेटआव गुबुन विभिन्न जाति जनगोष्ठीनि राव हारिमु कालचार ट्रेडिशन समस्त रिप्रेजेन्ट खालामनानै बेवहाय सावगारिफोर दङ दा बेवहाय जोंनि जातिनि जिथुनाखि दाहाल थुंग्रिखौ जों बेवहाय होफानायाव जोंहा जेबो आपत्ति गैया किन्तु दुलाराय बर' फरायसा आफाद मोनसे पबित्र संगठन मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे अर्गेनाइजेसननि माने एमब्लेमनि जिथुनाखि डिजाइन बेखौ सरकारि हाबाफारियाव बाहायनाया खुनु मथे गनायथाव जायाखै आरो बेखौ जों खुनु दिनावबो गनायनो हाया